खुलुमबाय लोगोफोर दिनै 2022 नि गिबि सान बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दा दिनै आं बे ब्लग बानायनायनि जाहोना जाहैबाय 2025 आ आंखौ जिबनावहाय ओरैबायदि मोनसे जिनिस फोरोंलांबाय जाय जिनिसा थांनाय आङो जोनोमनिफ्रायनो आं बे जाय नलेजखौ आं मोनाखैमोन बुजियाखैमोन बेखौ आं फोरोंलांबाय आरो फैगोन समावबो बे जिनिसानो आंखौ माबायदि सहाय खालामगोन आं मिथिला। दा बेखौबो आंनो फोरोंलांबाय। दा बे फोरोंलांनाया जाहैबाय मानसि। आं मिथिगौ जे बयनिबो जिउआवहाय लोगो थायो, फंबाय थायो, बिदा थायो, गाहाम हास्थायगिरि थायो, बयबो थायो। दा बे जिनिसावनो आं भुल खालामदोंमोन जे आङो सानदोंमोन जे आंहाबो दङ आंजों थाफानाय मानसि बा आंजों जायफोर टाचाव दङ बिसोरो माने जेब्ला दरखार जागोन आंखौ सहाय खालामगोन बायदि बायदि। नाथाय आं बेखौनो मिथिबाय लाब गैया। बियो आंनि जिउ नोंनि जिउ। दा गावबा गावनि जिउआवहाय गावबा गावनो जुदि फाउन्डेसनखौ बानायनानै लायाब्ला जेबो लाब गैया। जानो हागौ नोंसोरो बेखौ मिथिखायो खोमा, नाथाय आं मिथियामोन। आंना बेबायदिबो मोनसे फेज थांदों लाइफआवहाय। आं लोगोफोरजोंनो बांसिन आं लोगोफोरनि खोथाखौनो बांसिन खोनासङोमोन, न' बांनि खोथाखौनो आं बारा खोनासङामोन। आं सानोमोन मानसिनि जिउआव थांना थानायावहाय लोगोफोरनि बिराद दरखार दं होननानै। नाथाय जेब्ला एकदम टाइमा फैयोना अब्लासो मोनथियो आरोखि जिनिसखौ जे नों मा सानदोंमोन दा मा जाखो। दा बेनो आरोखि 2025 आ आंनि थाखाय मोजां नङामोन, आपस एन्ड डाउन्समोन। आंनो मरेल सापर्ट नांगौमोन एसे, आंनो जेनेबा दस्रा रोखोमनिबो सापर्ट आंनो नांगौ जादोंमोन आरोखि। दा आं जेब्लानो सोरजोंबा सावरायो, जेब्लानो रायलायो, अब्लासो आं हमनो हादों जे बा आं बेसेबां हारसिं। अब्लासो आं हमनो हादों आरोखि। नङाबाथ' आं सानदोंमोन बाब आंहा लोगोफोर दंखायो, आंहा एथ'बां मानसि सिनायनाय दंखायो, मा सिन्था। माबाफोर जुदि जायोब्लाबो बिसोरनो आंखौहाय नायगोन, दा बिसोरनो आंखौ सहाय होगोन होननानै। नाथाय नंखाय। दा बेनो लोगोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनो। दा बै समा गैलिया। मोनसे सम दंमोन जोङो गावनि लोगो बा बयखौबो जायखौबो होन गावनि जिउखौ होनानैब्लाबो जों फोथायनो हायोमोन। नाथाय जों बेखौ आरो हालिया। बै समा दा गैलिया। दिनै गोसोखांब्ला बेखौनो दुखु मोनो जे मानसिफोरनि मोखांफ्रा मेगनावहाय सिखारफैयो आरोखि। जे नों जाय जायखौ सहाय खालामबोदोंमोन, नों जाय जायखौ मोजां मोनबोदोंमोन, जाय जायनि थाखाय मोजां हास्थायदोंमोन, दिनै बिसोरबो खाथियाव गैया। दिनै आं हारसिं। दिनै आं ओरैबायदि हारसिं आं बुंनो हाया माने। जानो हागौ सासे सानै मानसि दं आंजों दाबो, नाथाय बै खोथाफोरखौ सानोब्ला आं जोबोर हारसिं आरो। जायफोरखौ लानानै आं गोग्गा जायोमोन जे माबाफोर जुदि जायोब्ला गाबोन समफोर आंजों मानसि दंफायो होननानै। दा 2025 आ बेनो आंनि रियेलाइजेसनमोन जे नंमारगौ जुगा सोलायबाय, मुलुगा सोलायबाय। नों रावखौबो फोथायनो हालिया दा। रावखौबो फोथायनो हालिया। बेखायनो जायफोर बे भिडिअखौ नायदों मोनसे एडभाइस बेनो, जेबो नङा दिनैनि जुगावहाय थाखा फैसानि खुनु भेलु गैखाला। जा मावो जा मोनो बेजोंनो गोजोननानै था। खुनु बिदि रं बिरंनि सिमां नुनानै लाब गैया। जेखौ मोजां मोनो बेखौनो माव, बेखौनो था। आरो मोजां मानसि होननानै बुङोब्लानो आं दिनै बोरैबा मोनो। मोजां मानसि आरोखि, जायखौ नोङो फोथायनो हायो सासे सानै बिसोरजोंल' था। बाद बाखि रावबो नोंनि नंखाया। दिनै आं बुंनो हायो रावबो नोंनि नङा, रावबो नोंजों थाफानाय नङा। नोंजोंनो जाफागोन, नोंजों थाफागोन। नाथाय जेब्ला अलखद सम सफैयो बयबो गाव गावनिखौल' नायो आरो। बेखायनो आंनि रिजुलेसन नैबे 2022 आवहाय आंनि बे मोनसे रिजुलेसन जे आङो बिराद सानै हयै आं मानसिजों लोगो जागोन, बिराद सानै हयै आं मानसिजों रायलायगोन। जुदि दरखार दङब्ला बेबायदि मानसिजोंल' आङो थागोन, नङाबा लाब गैया। आंनि लाइफआ दिनै 70% अलमस्ट डेस्ट्रयड। 70%। मानोना आङो बिमा बिफानि खोथाखौ खोनासङाखैमोन, गावनिबो खोथा खोनासङाखैमोन, लोगोफोरनि खोथाखौनो खोनासङैनो आवगायलांबाय थादोंमोन। दिनै मा जाखो?
आं मालाबा बुंगोन जे आं माब्रैनिफ्राय मा जादों, मा खालामनो सानदोंमोन, दा मा खालामगासिनो दङ आं बुंगोन। नेक्स्ट भिडिअफ्राव आं बुंगोन। आं जुदि हायोब्ला आङो रेगुलार ब्लग बिदि लाबोनो थाखाय आं नाजागोन गावनि जिउनि सायावनो। मानोना आंनि गावनि जिउआनो मोनसे सिनेमा बायदि जानानै दं दा बेफोरखौ सानोब्ला जोबोद दुखु मोनो आरो। दा थेवब्लाबो दिनैसिम बेनो थाबाय गोदान बोसोरनि गोदान भिडिअ'। दा 2025आ आंनि थाखायथ' जोबोद गाज्रिमोन। दा जायनि थाखाय मोजांमोन जेबो नङा, हामलायनाय थाहैबाय। दा आं आसा खालामो जे 2026आबो जोंनि रायजो राजाफोरनि जिउआवहाय मोजां सम लाबोथों, मोजां बुब्लिफोर लाबोथों, मोजां मेम'रिसफोर लाबोथों, बयबो जाखांफुनो हाथों, साक्सेस जाथों। दा बेखौ होननानै दिनैनि भिडिअ'खौ आं दोनथ'बाय। दा आं बागान मोनसेयावहाय ओरैनो स्ट्रलिं खालामगासिनो दङ। दा हेपि निउ इयार बयनिसिमबो। थेंक इउ।